मोनसे गोजोनथाव खौरां भारत आरो चीनआ ब्रिक्स जथुम्मानि सिगां लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिंनि जेंनाफोरखौ सुस्रांदों। भारत आरो चीनआ सीमा ओनसोलाव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं लाहार फाहारनि सोमोन्दै मोनसे गोरोबथायाव फैबाय। नंगौ, भारतनि फरेन सेक्रेटारि बिक्रम मिश्रीआ फोसावदोंमोन दि भारत आरो चीनआ मोन्नैबो हादरनि मावख'गिरिफोरनि गेजेराव सावरायनायनि उनाव सानजा लादाखआव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं खालामनो थाखाय मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। भारत आरो चीननि गेजेराव जानाय पेट्रलिं लाहार फाहारनि जाहोनाव दावराव दावसिखौ फोजोबनाय आरो सुस्रांनायनि लामा दिन्थिनो हाबाय। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो चीननि हादरगिरि जी जिनपिंनि गेजेराव सावरायनाय गुवार फोरमायथिखौ बे समाव फोसावनाय जाबाय। बे बाथ्राखौ रासियानि काजानाव जानाय सावरायमेलाव सावरायदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां भारत आरो चीनआ ब्रिक्स जथुम्मानि सिगां लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिंनि जेंनाफोरखौ सुस्रांदों। भारत आरो चीनआ सीमा ओनसोलाव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं लाहार फाहारनि सोमोन्दै मोनसे गोरोबथायाव फैबाय। नंगौ, भारतनि फरेन सेक्रेटारि बिक्रम मिश्रीआ फोसावदोंमोन दि भारत आरो चीनआ मोन्नैबो हादरनि मावख'गिरिफोरनि गेजेराव सावरायनायनि उनाव सानजा लादाखआव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं खालामनो थाखाय मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। भारत आरो चीननि गेजेराव जानाय पेट्रलिं लाहार फाहारनि जाहोनाव दावराव दावसिखौ फोजोबनाय आरो सुस्रांनायनि लामा दिन्थिनो हाबाय। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो चीननि हादरगिरि जी जिनपिंनि गेजेराव सावरायनाय गुवार फोरमायथिखौ बे समाव फोसावनाय जाबाय। बे बाथ्राखौ रासियानि काजानाव जानाय सावरायमेलाव सावरायदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां भारत आरो चीनआ ब्रिक्स जथुम्मानि सिगां लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिंनि जेंनाफोरखौ सुस्रांदों। भारत आरो चीनआ सीमा ओनसोलाव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं लाहार फाहारनि सोमोन्दै मोनसे गोरोबथायाव फैबाय। नंगौ, भारतनि फरेन सेक्रेटारि बिक्रम मिश्रीआ फोसावदोंमोन दि भारत आरो चीनआ मोन्नैबो हादरनि मावख'गिरिफोरनि गेजेराव सावरायनायनि उनाव सानजा लादाखआव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं खालामनो थाखाय मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। भारत आरो चीननि गेजेराव जानाय पेट्रलिं लाहार फाहारनि जाहोनाव दावराव दावसिखौ फोजोबनाय आरो सुस्रांनायनि लामा दिन्थिनो हाबाय। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो चीननि हादरगिरि जी जिनपिंनि गेजेराव सावरायनाय गुवार फोरमायथिखौ बे समाव फोसावनाय जाबाय। बे बाथ्राखौ रासियानि काजानाव जानाय सावरायमेलाव सावरायदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनसे गोजोनथाव खौरां भारत आरो चीनआ ब्रिक्स जथुम्मानि सिगां लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिंनि जेंनाफोरखौ सुस्रांदों। भारत आरो चीनआ सीमा ओनसोलाव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं लाहार फाहारनि सोमोन्दै मोनसे गोरोबथायाव फैबाय। नंगौ, भारतनि फरेन सेक्रेटारि बिक्रम मिश्रीआ फोसावदोंमोन दि भारत आरो चीनआ मोन्नैबो हादरनि मावख'गिरिफोरनि गेजेराव सावरायनायनि उनाव सानजा लादाखआव लाइन अफ एक्चुअल कंट्रोलाव पेट्रलिं खालामनो थाखाय मोनसे गोरोबथायाव सौहैबाय। भारत आरो चीननि गेजेराव जानाय पेट्रलिं लाहार फाहारनि जाहोनाव दावराव दावसिखौ फोजोबनाय आरो सुस्रांनायनि लामा दिन्थिनो हाबाय। बबेखानि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी आरो चीननि हादरगिरि जी जिनपिंनि गेजेराव सावरायनाय गुवार फोरमायथिखौ बे समाव फोसावनाय जाबाय। बे बाथ्राखौ रासियानि काजानाव जानाय सावरायमेलाव सावरायदों होनना बे समाव सुलुंनिफ्राय